खुलुमबाय दिनै जोङो एम्पायार एकाडेमिनि बे न'खरनिफ्राय जोङो 2024 मायथाइयाव जालांनाय HS फाइनेल आरो HSLC फाइनेल बे आनजादाव बे आनजाद मोननैयाव जायफोर गथ'आ सेथि जांख्ला लानानै उथ्रिसार जानो हाबाय जोङो बिसोरखौ जों दिनै बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो जोङो सानदों बेबायदि बरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि बे उन जोलैखौ जाहाथे जोङो सोलोंथाइ बिथिङाव जों जौगालांनो हायो जौगालांहोनो हायो बेनि थाखायबो जोङो मोनसे गोसो साननानै मोनसे सानस्रि लानानै जों बेबायदि हाबाफारिखौ जों लादों जोङो नुनो मोनबाय जे जोंनाव जायफोर फरायसाया एकदम गोसो गुदुं लानानै एकदम फरायनायाव नांथाबनानै फरायदोंमोन बेबायदि फरायसाया बे थांनाय आनजादाव मोजां रिजाल्ट दिन्थिनो हादों फिथाइ दिन्थिनो हादों आरो जोङो गोजोननाय मोन्दों बेबायदि फरायसायानो जे उथ्रिसार जानानै मोजां मोनसे फिथाइ लानानै जा उथ्रिसारबाय आरो जोंहा BTCनि मादावनो सेथि जांख्ला बा सेथि मासि आवग्रिनो हाबाय बेनि थाखायबो जोङो गोजोननाय मोन्दों आरो लोगोसेनो जोंनि फरायसा सासेया आसामनि मादावनो बर' आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों नामा फारियै जोंहा BTCनि जे सेथि जायगा आवग्रिनाय साइन्स आयदायाव साइन्स बिभागाव आरोखि साइन्स स्ट्रिमाव बिनि मुङा मिनिश्री बर' आरो जोंहाय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानाय बा लाखिनो हानाय बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लाखिनो हानाय बिनि मुङा जाबाय उपमा बर' बे 97 मोनदों 100नि मादाव जोबोद जों गोजोननाय मोन्दों आरोखि जों बेखौनो मेसेज होनो सानो जे जोङो जोंनि बर' फरायसालिनि खोथा गैया जोंनि बे फरायसालियाव जोंनिया बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन माहारियारि रावारि फरायसाफोरबो दङ जोङो बे गासै फरायसाया जाहाथे इयुनाव मोनसे मोजां मासि लानानै बिसोरो गावनि आथिङावनो गसंनो हायो बेबो मोनसे जोंनि थांखि आरो बे थांखिखौ लानानैनो जाहाथे बिसोरो थुलुंगा मोनो जोंनि गथ'फोरा बे थुलुंगा मोननायनि जुनै जों बेबायदि जोङो बरायनाय आफादखौ जों लादों जों आसा थियो आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों जाय फरायसाखौ जोङो बहाय बरायबाय बिथांमोननिफ्राय हयथ' जोंनि उन जोलैयाबो माबा मोनसे दावगानायनि लामा संनो हागोन होननानै जों सानो बेखायनो जोबोद गोनांथार होननानै जों बेखौ सानदों आरोखि माबायदि दा साइन्सआव जोंहा बांसिन जोंना साइन्सआव बाय मेट्रिकआव मोजां रिजाल्ट लानानै उथ्रिसार जानाय फरायसाफ्रानो साइन्स लायो बांसिनानो अबयसे आरिमु आयदायावबो आर्ट्स स्ट्रिमावबो मोजां गथ'फोराबो लायो बे गावनि खोथा जियानो जाया मानो दा मोजां बे जायफोरा हयथ' इयुनाव मोजां मोनसे सानदों मोजां सिमां मोनसे लादों एकदम गुबुन आयदायाव थांनायनि बेबायदि गथ'आ साइन्स स्ट्रिमाव हयथ' मुं थिसनो आरो आरिमुआवबो बेबायदि दोङो खायफा खायनैया हयथ' मोजां मोनसे रिजाल्ट लानानै हयथ' एडमिनिस्ट्रेटिभ बेबायदि खुंगिरि एडमिनिस्ट्रेसनाव माने खुंगिरि जानायनि बेबायदि मोनसे थांखि लानानैबो एडमिसन लानाय आरिमु आयदायाव जों नुनो मोन्दों बेबायदि गथ'खौ दा जोंनिया साननाया जाबाय मा जोङो बे एम्पायार एकाडेमिनि जे सामलायगिरि बा आंनि फारसेनिफ्राय बेखौनो सानो आङो जे जोंहा साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा जों गासै फरायसाफोरानो जाहाथे समानैनो जाहाथे दावगालांनो हायो साइन्सनि बादैनो आरिमु आयदानि फरायसाफोराबो जाहाथे दावगालांनो हायो बेखौ जोङो हास्थायो मिजिंथियो दा मोनसे मख'नाय जायो जोंनिया HSLC आनजाद बहायबो जोंना फरायसाया जदोंमोन आनजाद होनाय जादोंमोन सा 15 फरायसाया बेनि सा 7 फरायसाया माने सेथि जांख्ला लानानै उथ्रिसार जादों आरो बेनिनो सासेया डिस्टिंसन मोनदों
89.82% लानानै डिस्टिंसन मोनदों सासेया आरो बेखिनियानो आरो मोनब्रै बेट्स जोंना पार जालांबाय देग्लायनि जा आनजादनि फिथाइ जोंना साइन्स आयदायाव आरोखि साइन्स स्ट्रिमाव जोंना सा 23 फरायसा माबादोंमोन जदोंमोन आरोखि आनजादाव बेनि मादाव जा 53 फरायसाया सेथि जांख्ला लानानै उथ्रिसार जायो आरो बेनिनो सा 10 फरायसाया स्टार नाम्बार लानानै उथ्रिसार जादों साइन्सआव बेनिफ्राय आर्ट्सआव जोंहा दङमोन 53 स्टुडेन्ट बेनि सा 10 फरायसाया सेथि जांख्ला मोन्दों आरो साथामा स्टार मार्क मोन्दों जोंनियाथ' बर' बिजोङा थांनाय बोसोरनिफ्रायसो जादों 2023निफ्राय जागायजेनदों बर' बिजोंखौ 11 थाखोआव 11 थाखोआव बेखौ गायसननाय जाबाय नाथाय जोंनियाव थांनाय बोसोराव जोंहा बर' बिजोंखौ नागिरनानै मुं थिसनाखै फरायसा सासेबो बर' बिजोंनि गथ' फैदों नाथाय बिसोरो हयथ' लुबैयाखैसै लानो नागिराखैसै खिन्थु देग्लाय जोङो मा खालामदों अबयसे सिगां जों होनायबो जायाखैमोन बेबादि बर' बिजोंखौ जों थिसननायनि जेबो जों थांखि लाथ'वाखैमोन देग्लाय जोङो बर' बिजोंखौ जोङो गायसनबाय थिसनबाय जोङो दा मोनथाम बिजों दङ बेवहाय इंलिस एसामिस आरो बड' बे मोनथाम बिजों दङ दा देग्लायनिफ्राय जों दासिम जों मिथिथ'वाखै सानै साथामसो गथ'आल'सो बर' बिजों फरायनायनि थाखाय माने मुं थिसनदों बेबायदि थेवबो सानै जाथों बा साथामा जाथों थेवबो जोङो बर' बिजोंखौ देग्लायनिफ्राय जों जागायजेननो आखायाव लादों आरोखि गोजोन्थों।